हेल' लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै आंनि माइ हानायखौबो एसे नायदो लोगोफोर। जा हाखांनायालाय सिगाङावनो हाखादों आरोना बे सिगांनि भिडिअ। फैथा फैथा साहा लोंहोनोसै थाइ जानोसै एथाइ जानोसै। फै एथाइ जानोसै फैथा जागोनहाय। साहाखौसो नाहरदों मेथाइखौसो नाहरदों लेंहरदों नोङो मामिखौ साहा लोंनो र' नाहरदों। जागोन आरोहाय जानो जागोन आरोहाय। फै जानो फै साहा लोंनो फै मेथाइ जानो फै। फैथा आबौ फैथा माथै फैथा मामि फैथा मेथाइ जा साहा लोंनो फैथा। हादोरा लेंहरबाय फैथा साहा लोंनो मेथाइ जा होननो फै मामि फैथा। mana abadem abadem sah thai थासोमायो एंगारनानै। ओइ नै ओइ मामिया हाहांदों नाहरथ'ना हम दे अमाया अनो नै लोगोफोर आंहा अमा गोदान बायलायबाय आरोना अमा फिसा। दाखालि 1K जाबाथाय जानो होननाय अमाखौ जोंहा जाबाय आरोना देरनो रोंखायामोन आरोना बे अमाया। लाबोनाय समनिफ्रायनो बियो मास मोनब्रै जाखाबायमोन आरोना जोंहा न'आव बायनानै लाबोयैनि सिगाङावनो मास मोनब्रै जाखाबायमोन। ओमफ्राय देरनो रोङाखैमोन बेनिखायनो आलासि फैनायावबो जाबाय आरोना लोगोफोर। 1Kखौबो नोंसोरो थाब खालामना होआसै नालाय बेखायनो मोजां 지금 봅시다. अब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ये लोग कहाँ से आते हैं? गोजांनायखाय गस्ला गानहोबाय लोगोफोर अमानो आं दासान्दि खुवा खुगासिनो बेखायनो गस्ला खालामना गानहोबाय आरोना लोगोफोर। मानसियाल' बोरै गानबाय थानो आरोना बेखायनो गोजांलाबाय नामा दे। माइ हाखांनायनि पार्टि होननाय बायदि जाहैबाय आरोना लोगोफोर। नै जोंहा दिनै मारा होगोन आरोना बेखायनो सावरि लिंबाय आरोना सावरि। ओमफ्राय सावरिनि थाखाय आंहा दिनै हारसिं ओंखाम ओंख्रि संनांसिगोन आरोना लोगोफोर। जागायहांबायानो ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय दा बेदर एवदों। माखासेया मारा हैजोबदों आरोना जोंहा आदि लायो नालाय आदि लाग्रा मालिकनाव मारा हैनो थांजोब्बाय। ओमफ्राय आं हारसिं संबाय था हास्लाबानो माखौ मावनो माखौ मानो जालायलांबाय हास्लाबानो। अमा बेदरजों खुमब्रा संनो नागिरदों लोगोफोर। बेखौ फाजा खालामसिगोन आरोना। ओमफ्राय बेखौ संखांबाथाय दालि संबावगोन।
दालिया ओंख्रि जाहैबाय आरोना नैबे भाजा जाहैबाय दसे एवफ्रामना लाबाय ओमफ्रायो दसे थानानै खुमब्राखौ होसनसै। खुमब्राखौबो हानानै लाजोबखाबाय नै जा बुरजाखा सारायानो जायगा जागोन ना जायाथाय नै जेन थेन दसे रेबहोनानै होसनजोबनो हानायसै आरो लोगोफोर। बानलु मस्ला गासैखौबो सामब्राम गुफुर बायदिसिना होजोबखाबाय आरोना ओमफ्राय दायो मोननानै साखिनांसिगौल' आरोना मोजां खोबना होनोसै दै राननाय। नै ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर साखिनोसै आङो। खुमब्रा ओंख्रिया मोनखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दा सबाय संगासिनो आरोना सबायाबो गोदौबायानो सानो जाबाय आरोना सानोसै आङो दा। बेबायदि अर होयोबालाय बहा हास्लाबबावनो लोगोफोरना आंजों नै अराबो देनजारखा गेसआबो हास्लाबखाया। आंनालाय ओंखाम ओंख्रिया गासैबो मोनजोबखाबायमोन आरोना लोगोफोरा मोनसे खामानि ओंखारलायबाय नै सासे अमा बेदर जायै ओंखारबाय आरोना ओमफ्राय दा बयलार संब्रबनांलायबाय बयलारखौ संगासिनो ओंखाम ओंख्रियालाय गासिबो मोनखाजोब्बाय। दालि बे बयलार माबा अमाजों खुमब्रा ओंखाम गासिबो मोनखांजोब्बाय ओमफ्राय आङो बयलार एवनायखौ नेगासिनो आरोना माला मोनगोन नै दैयाबो रानहांबाय मोनसिगोनबो। ओंखाम ओंख्रि संनायावनो मोनालायबाय मोसौ लायनो सम जालायबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो मोसौ लांनो फैदों आरोना दासो जाखांनायफोरखौ सुखांजोबदों मोसौ लांफैबाय जि मेंबाय आं दोखो मेंबाय ओंखाम ओंख्रि संनायावनो हारसिंसो संनाय नालाय। दुब्लियाव फैदों मोसौ लांनो मोसौआ जि दुस्थ' खारदावलाबायोलै मानैल'आनो